Oi, marah-marah kasih lebih dari silai. Ini benar tuh sini. Immediate panen yang wajib menjaga. Bukai dia. Pergi bawa sini, cium ya. Cium ya nih. Sandung gedung kau kayu. Guru asyik tu. Oh, Bini be. Oh, nah udah. biasa nak loh. Dia tasin lo ya ini, kamu. Kini jani boleh itu, duita kiba thake kipoi tu. Kiba thake. Khobar tu kipoi. Kiba. Kasa. একটা কাঁচা একটা ফিরে আসলাম সেটা পূজা হলো আর প্রসাদ আসছে थानाव थांनांगौ ना जमा थांफैबा नालागे आसाम पुलिस এইবিলাক খামান্দ নাখি মই ঠাট্টা নাপাওঁ गासिबो सारभे जोबबाय खामान्द एसे जानांगौमोनलै बे फ्रां फैदोंलै मेरा गैथ'रा खामान्द दं खामान्द जोंना नैलै खानाय गुलांबाय खानाय गुनायखौ लाया नों बाथौ धोरोमजों मानसिनि जेनेबा फुजियो दा राजबंशिया भगवानजों गाबज्रियो जोंहा आनान गसाइ भगवान जिथुनि नामजों गाबज्रियो बांगालफ्रा जेरै आल्लाह ख्रिस्टानफ्रा जेरै जिसु होननानै गाबज्रियो थिग बेबायदिनो सासे भगबानानो दिनै जोङो फैबाय थागोन आसाम पुलिसनि फैबाय थानाय जिखि रानिं जाया मानो जिखि खारनाय बारनाय जिखि मेडिकेल बयखौबो मोजाङै मोजां खालामनानै बयखौबो साक्सेस आरो साख्रि बाख्रि मोनहोनायाव मदद खालामो लाइट लाबाखै रावबो don't comment okay that's subscribe जुसिना मोननो फोथा थुजानाया फोथा थु सिनाबो दे खामाला सिटिया जा निगो हिदे थां फोरबोना आमुनो एकटा हाय আছে